दिनै जाहैबाय 2 अक्ट'बर आरो नोंथांमोना गासिबो मिथिखायो दिनै 2 अक्ट'बरा जाहैबाय गान्धी जयन्ती एबा महात्मा गान्धीनि जोनोम सान। नोंथाङा माब्लाबा मिथिफेरदों नामा जे जोंनि बाहायग्रा नट एबा फैसा रांनि नटआव महात्मा गान्धीनि पिक्सारा माब्ला साफाय जाग्रोजेन्दोंमोन आरो बेखौ मानि थाखाय साफायनाय जादोंमोन? खोनानाय बादिब्ला हिस्ट्रिनि मथै बा जारिमिननि मथै 1947नि उनाव जेब्ला जों इन्डिपेन्डेन्ट एबा जों जेब्ला उदांस्रि मोनदोंमोन बै समनि एसे उननिफ्रायनो जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ थारमाने आरबिआइआ रिजार्भ बेंक अफ इन्डियाया थारमाने जोंनि इन्डियानि निजिनि गावनि थारमाने रांफोरखौ साफायनो हमदोंमोन जाहैबाय। बियो ब्रिटिश कलनियेल बा ब्रिटिशफोरा बे टाइमावबो थारमाने सासनाव दंमोन जाहैबाय। दा बै समनिफ्रायनो माने फैसाफोरखौ थारमाने साफायनाय जाजेनदोंमोन जाहैबाय। आरो मिथिनाय बादिब्ला हिस्ट्रिनि मथैब्ला जोंनि गासैबो जेसेबां रांफोरनि नट्सफोर दंमोन बा बिलाइफोर दंमोन ओमफ्राय कइन्सफोर दंमोन बेफोरखौ माने आगोलनि इंराजनि थारमाने ब्रिटिशफोरासो माने साफायनानै बिसोरसो रुल खालामोमोन जिहेतु बिदिनो थारमाने बिसोरो इसु खालामोमोन जाहैबाय। थिग बिदिनो फार्स्ट 1 रुपि नटखौ 1949 मायथाइयाव इन्डिपेन्डेन्ट मोनखांनायनि उनाव उदांस्रि मोनखांनायनि उनाव फार्स्ट आरबिआइआ थारमाने 1 रुपि नटखौ थाइसेनि बिलाइ नोंथांमोना नुदों जानो हागौ सोरबा सोरबा नुवाखै जानो हागौ 1949आव फार्स्ट माने गावनि निजि डिजाइन खालामनानै इन्डियान गभर्नमेन्टआ डिजाइन खालामनानै दिहुनग्रोदोंमोन जाहैबाय। बेनि बोसोरसे उनावनो 1950 मायथाइयाव 1950 मायथाइयाव थाइनै रांनि बिलाइ थाइबानि बिलाइ आरो 10 रां आरो 100 रांनि बिलाइ 100 रुपिसनि थारमाने बिलाइफोरखौ आरबिआइ एबा रिजार्भ बेंक अफ इन्डिया एबा गभर्नमेन्टआनो होनजायो इन्डियानि गभर्नमेन्टआ थारमाने गावनि जिनो थारमाने साफायो जाहैबाय। थिग बिदिनो माखासे रांफोरखौ गोदान गोदान डिजाइन होनानै गुबुन गुबुन मायथाइयाव साफायनाय जादोंमोन। जेरै माखासे जोङो 1970sफोरनि माबाफोराव जोङो माखासे सिम्बलफोर नुगोन जेरै मोसानि सिम्बलफोर नुयो आरो लोगोसेयैनो डियार माने मा होननानै बुङो बेखौ मैनि पिक्सारफोरबो नुयो। ओमफ्राय 1980sफोरनि माबायाव जेरै माबा ओरै मा होनो बेखौ मोसौ गारिनि साखा बायदिबो दं। ओमफ्राय माखासे बिदिनो गोदान गोदान डिजाइन होनानै गोदान गोदान माने रांनि बिलाइफोरखौ थारमाने दिहुननाय जादोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बेनि उनाव फाइनेलि 1987 मायथाइयाव 500 नटखौ इन्ट्रडिउस खालामो इन्डियान गभर्नमेन्ट एबा रिजार्भ बेंक अफ इन्डियाया। आरो बेजों लोगोसेयैनो 2000 एबा 2000 मायथाइयाव फाइनेलि 1000नि नटखौ थारमाने इन्डियान गभर्नमेन्टआ साफायदोंमोन। साफायनायाथ' माखासे रांफोरखौ साफायबाय नाथाय जोंनि कुइसना जाहैबाय मा महात्मा गान्धीनि पिक्सार एबा सावगारिखौ माब्ला साफायजेननाय जादोंमोन आरो मानि थाखाय? एक्सुवेलि बेखौ आखिनाय नङा हिस्ट्रिनि मथै एक्सुवेलि बियो आखिनाय नङा मानसि आखिनाय नङा बियो जाहैबाय मोनसे सासे फेमास फट'ग्राफारजों थारमाने बे पिक्सारखौ 1946 मायथाइयाव थारमाने बेसेबांबा मोजां फट' थिखांजादोंमोन जाहैबाय जायखौ थारमाने बयनिख्रुइबो मोजांसिन साबसिन स्माइल एबा मिनिनाय गोनां महात्मा गान्धीनि पिक्सार ओरै होननानै बेयाव साफायनाय जादों बा पिक्सार होननानै मिथिनानै मोन्दों। दा जोंनि खायसे पिक्सारफोरा खायसेफोरा भाइरेल थाङा खायसेफोरा भाइरेल थाङा जेनेबा जों दासान्दि ससियेल मिडियाफोराव नुनो मोनो भाइरेल जानाय माखासे भिडिअसफोर जायो। दा बयनिख्रुइबो थारमाने महात्मा गान्धीनि लाइफ स्पेनाव नैबे पिक्सारा बयनिख्रुइबो थारमाने भाइरेल थांदोंमोन ओरै होननानै हिस्ट्रियाव खोनानो मोनो। महात्मा गान्धीनि पिक्सारखौ राङाव साफायनायनि एक्चुवेल जाहोनानो जाहैबाय जेब्ला 1969 मायथाइयाव बिथाङा माने 100 बोसोर जानो गोनांमोन 100 बोसोर जागौमोन जेनेबा बे टाइमाव मानसियाथ' गैलामोन जेनेबा थेवबो थारमाने बेखौ मेमराइज खालामनो थाखाय बा बेखौ बिथांखौ माने गोसोआव खांनो थाखाय बा गोसोखांबाय थानो थाखाय राङाव थारमाने बिथांनि एनिभार्सारि हिसाबै माने साफायनाय जादोंमोन जाहाथे माने राङाव थारमाने बिथांनि पिक्सारखौ नुबानो बा फट'खौ नुबानो माने मानसिफोरा बिथांखौ गोसोआव खाङो बेफोरबायदिनि थाखाय माने 1969 मायथाइनिफ्राय रांफोरखौ थारमाने गोदान सिरिजाव गोदान डिजाइन थारमाने खालामनानै साफायनाय जादों। थिग बिदिनो लासै लासै फैयै फैयै माने 1 रांनि नट आरो 2 रांनि नटफोर माखासेखौ थारमाने डिसकन्टिनिउ खालामनाय जाबाय बानायनायनिफ्राय साफायनायनिफ्राय। थिग बेबादिनो नट्सफोरा एबा रांनि बिलाइफोरा चेन्ज जायै जायै आरो बेजों लोगोसेनो मडिफाइ जायै जायै 2016आवबो 2000 रांनि बिलाइबो ओंखारबाय आरो जा थारमाने नट्सफोरा 2016 मायथाइयाव थारमाने साफाय जादोंमोन बेफोर नट्सफोरानो दासिमबो सोलिगासिनो दं एक्सेप्ट 2000 नट। दा 2000 2000नि नटआ मानि थाखाय थारमाने बेन जादों थारमाने नोंथांमोना आंनि भिडिअसफोरखौ चेक खालामबाथाय बेयाव नायनो हागोन मानि थाखाय थारमाने 2000 नटआ थारमाने दिनै बेन खालामनांगौ जादों बा बेन जादों बा बाहायजायाखै ओरैबो होनजागोन।
आरो मिथिनाय एबा खोनानाय एबा जारिमिननि मथिब्ला ओरैबायदिबो बाथ्राया बेरखांदों जि जायखिजाया सिम्बल एबा जेरै होनजायो मोसानि सिम्बलखौ होनाय जादोंमोन आरो बेजों लोगोसे मैनि सिम्बलफोरखौ थारमाने फैसायाव एबा राङाव थारमाने साफायनाय जादोंमोन बेफोरबायदि सिम्बल साफायनायनि अनगायैबो सासे मानसिनि एबा जों होननानै बुंजायो जेरै महात्मा गान्धीनि मोखांखौ जुदि जोङो रांफोराव थारमाने साफायोब्ला बियो बांसिन थारमाने गोसोआव थाथावथाव बा गोसोआव थाथावथाव बाथ्रा जागोन ओरै होननानै बिथांनि थारमाने मोखांखौ रांफोराव साफायजादोंमोन जाहैबाय दा बेखिनियानो जाहैबाय मानि थाखाय महात्मा गान्धीनि फेसआ थारमाने मोखांखौ मानि थाखाय माने राङाव थारमाने साफायनाय जाग्रोदोंमोन बेनो जाहैबाय मेन जाहोना थिग बेबायदिनो नोंथाङा जुदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला भिडिअफोरखौ लाइक खालामजायो आरो आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजायो आरो आंनि फेसबुक पेजखौबो फल' खालामनानै लाजायो आरो आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनमारोब्ला लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों जै बर' हारिनि